खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी दिनै रायजोआव गासै मोनबा बियाबाव उफ्रा बिसायख'थि सोलिगासिनो एबा जागासिनो दं जेराव बिटिआरनि सिङाव थानाय सिडली बियाबावबो दिनै उफ्रा बिसायख'थिया सोलिगासिनो थिग बेबायदिनो एनडिएनि बिजाथि थामहिनबा इउपिपिएलनिफ्राय बिजाथि फसंनाय निर्मल कुमार ब्रह्म बिथाङा गावनि बेसेन गोसा भटखौ गावनि आंगो बिसिजों लोगोसे नखरनि सोद्रोमाफोरखौ लाफानानै दिनैनि बे उफ्रा बिसायख'थियाव एबा गावनि भट होनाय एबा गावनि सेन्टाराव थामहिनबा चिरां जिल्लानि सिङाव थानाय एबा सिडली बियाबनि सिङाव थानाय 64 नं भबानिपुर गुदि फरायसालियाव गावनि बेसेन गोसा भटखौ होनायखौ बे समाव नुना मोन्दों। लोगोसे बिथाङा फोरमायदों दिनैनि बे उफ्रा बिसायख'थि एबा दिनै बिसायख'थिनि सानाव बिथाङा मिजिं थिदोंदि 100% देरहानाया रोखा आरो बेरेखा दोलोनिख्रुइ गोबां मानि बांसिन भट थामहिनबा गोबां मानि मार्जिन बांसिन भट मोननानै देरहागोन आरो देरहानायनि उनाव ओनसोलनि रायजो राजानि गोबां जेंना जेंसि दं बे जेंना जेंसिखौ सुस्रांनो थाखाय मावफुंनो हानो थाखाय रायजोनि मोजां खामानि मावनो थाखाय आं साखाफारा जाखाबाय होननानै बाथ्रा बुंदों एनडिएनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्म बिथाङा। दानिया फैदो बिथाङा गावनि बेसेन गोसा भट होनायखौ लानानै एबा भट होनायजों लानानै भटनि देरहानायनि बाथ्राखौ माबायदि एबा बिसायख'थि देरहानायनि बाथ्राखौ माबायदि फोरमायो जों बिथांनिफ्राय आबुङै मिथिना लानि। आंथ' आंनि भटखौ दा दान्दिसे आवगायाव आं होनानै फैबाय आरो जोबोद गोजोननाय मोन्दों आंनि बे भट केन्द्रआव मित्रजोटनि प्रार्थी हिसाबै आंखौ बयबो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै देरहासार खालामनो थाखाय बयबो ओंखारबोदों बेखौ नुनो मोन्दों आरो बेनिखायनो आं जोबोद दिनै गावनि निजेनि भटखौ होखांनायनि उनाव जोबोद गोसोखौ गोजोननाय मोन्दों। गोबां दिन बेसेबाङाव देरहागोन बेखौथ' नोंथांमोनानो मिथिगौ नोंथांमोना नुनो मोनगासिनो दङ जोंनि मित्रजोटनि बिजाथिखौ देरहाहोनांगौनि थाखाय मित्रजोट होनोबा जेनेबा एजिपि बिजेपि आरो इउपिपिएल एजिपि बिजेपि आरो इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा माबादि खामानि मावदों नोंथांमोना नुबोगासिनो दङ आरो बयबो बिभिन्न पर्यायनि जेरेखम डिस्ट्रिक्ट कमिटिनि दैदेनगिरिफोर ब्लक कमिटिनि दैदेनगिरिफोर आरो लोगोसे प्राइमारि कमिटि बुथ कमिटि आरो बिभिन्न अनुस्थान प्रतिष्ठाननि जेनोखि बिगोमाफोर बिथांमोनाबो जोंनि दोलोआव भट होनांगौनि थाखाय रायजोनि खाथियाव थांनानै आसोल बाथ्राफोरखौ रायफोदों बुंदों आरो जथेस्थ' रायजो राजाफ्रा ट्रेक्टरनि सावगारियावनो भट होनानै देरहासार खालामनानै बे 31 नं सिडली बिधानसभा एरियाखौ जौगासार खालामनायनि थाखाय बिथांमोना संकल्पबद्ध जानानै थाबाय। बेयाव ओरैनो कम्पिटिसन हिसाबै बिपिएफ दोलोआनो फैगोन बिथां सुद्द बसुमतारी नेक्स्टआव कंग्रेस होमब्लाबो बिथांमोना माने जोबोद जों मित्रजोटनि प्रार्थी हिसाबै आं निर्मल कुमार ब्रह्मनो जेरैबायदि रायजोफ्रा भट होगोन बिनि गोबां गाहायाव सिङाव थागोन आरो बिथांमोननि भट मोननाया। देरहाखांनायनि उनावथ' बहाय जोबोद जोंहा समस्या दं जोंहा माने रड एन्ड कमिउनिकेसनखौ थिग खालामबावनांगौ दङ मावबाय थांनाय जोंनि मानगोनां जयन्त बसुमतारी बिथाङा एमएलए मोन हिसाबै बिथाङा जथेस्थ' परिमाननि खामानिखौ मावलांबाय दा माखासे होमब्लाबो जोबनो गैयि आरो माखासे समस्या दं जेनेबा कानेक्टिभिटिनि खोथा नांगोलफाङा दैनि सायाव दलं आरो लोगोसे लांखार दै खानामाख्रा दै आरो ओरै सामफावथि दै बे दैनि सायाव दलां लुनांगौनि गोनांथार हाबाफारि दङ दा बेफोरखौ जेरै हागौ ओरै जों आसामनि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा गिबि मन्थ्रि बिथांजों आं लोगो हमगोन रायलायगोन आरो जेसेबां डिपार्टमेन्ट दं बिभागीय जेनोखि मन्थ्रिफोर दङ बिथांमोनजोंबो सावरायलायनायनि गेजेरजों बे ओनसोलखौ माबोरै लुखांनांगौ बे दलांखौ बोरै लुनांगौ लामाखौ बोरै बानायनांगौ गासिबो दै खुरखानायखौ बोरै होबथानांगौ डिपार्टमेन्टेल जेनोखि मन्थ्रिफोर दङ बिथांमोनजों सावरायनानै बे समस्याफोरखौ समाधान खालामनायनि थाखाय आं राहा लामा लागोन। बेथ' सियर 100% बेयो सियर हयथ' आरो मा डाउट एन्ड कनफिउसननि खुनु खोथायानो गैला दिनै भट जोबनायनि उनाव फैगौ जेनोखि 23 तारिखआव जि रिजाल्ट जागोन बे रिजाल्टनि उननिफ्रायनो बयबो मिथिनो मोनगोन आरो बुंनो थाङोबा बेवहाय फैबाय थानाय जेनोखि काउन्सिल इलेक्सन जागोन बे काउन्सिल इलेक्सनाव आरो गुबुन दोलोआ बेबायदि कम्पिटिसन खालामनो हानाय रोखोमनि अबस्थाया थाहैनाय नङा आरो बिथांमोननिफ्राय।